BTCनि सम्पदनि सायाव सोलिदों गिख्रंथाव महर। मोनबा जिल्लायाव बाला अन्थाइनि खुरख्लानाय सोलिदों आयेननि बेरेखा। BTCनि मोनफ्रोमबो दैमाफोराव जेराव मेराव जेरै मेरैनो खुरखावजोबदों अन्थाइ बाला। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय खुंथाय सरकारा मिथिंगानि सायाव अनसायनाय गैया नामा? ननय रेन्जनि सिङाव मोनद' जायगायाव फरेस्ट गेट गायसननायनि थाखाय एडिशनेल PCCनिसिम नटिस। जाय समाव आसाम सरकारनि हाग्रा बिफाना गासिबो फरेस्ट गेटफोरखौ बोखांजोबबाय, बेबादि समावनो BTCआव आरोबाव गायसनदों फरेस्ट केम्प। फरेस्ट गेट बानायनायनि मुङाव सोलिदों आयेननि बेरेखा रां खांनाय। गंफ्रोमबो गारिनिफ्रायनो आयेन बेरेखायै खांदों रां। उदालगुरि जिल्लानि दाब दाब धोनस्री दैमानि बिखायाव सोलिदों आयेननि बेरेखा अन्थाइ बालानि जावखांनाय। माजबाद रेन्ज ओनसोलनि सिङाव कपाटी लाइलांबादियाव गिख्रंथाव बाला अन्थाइ जावख्लनाय। गोबां साननो गोनां जादों धोनस्री दैमानि सेराव थानाय नखर संसार जानाय रायजो राजाफोरा। अरां ओनसोलनि पासनयावबो बेफोरबादि सोलिगासिनो। गुबुन फारसेथिं ननय रेन्ज सिंनि हरिसिंगा डिमाकुसियावबो सोलिदों गिख्रंथाव बाला अन्थाइ जावख्लनाय हाबाफारि। BTC हाग्रा बिफाना बेनि सायाव जेबो एक्शन लानायखौ नुनो मोनाखै। BPMनि माखासे सोद्रोमाफोरा उदाङै बाला अन्थाइनि सिन्डिकेट सालायनायनि अजद सोलिगासिनो। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि ओनसोलावबो बाला अन्थाइनि गिख्रंथाव फालांगि। मख'जाथावसिन सालबारि रेन्जनि आखायाव थानाय बेखि दैमायावबो जावख्लनाया सोलिदों। सासे MCLAआ गंफ्रोमबो गारिनिफ्राय रां लादों 1000यै। चिरां जिल्लानि आइ दैमायावबो सोलिदों बाला अन्थाइनि गोबां बेफोरबादि जावख्लनाय। रौमारी आरो दुमगावआव तिनयालिनि थासारिखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो जागोन समखिनाय। क'क्राझार जिल्लानिबो मोनथाम हाग्रा बिफाननि ओनसोलनि थासारिखौ नोंथांमोननो फोरमायनि। क'क्राझार जिल्लायावबो सोलिदों गोबां बाला अन्थाइनि सिन्डिकेट। जायनि थाखाय MLA अखिल गगैआबो फेसबुकआव हाग्रामाया सालायनाय सिन्डिकेटनि बाथ्राखौ मख'दों। अजद बादिब्ला फरेस्ट गेटआव लाखिदों साफा साफा दैदेनगिरि आरो साफा साफा टीम लिडारा रां थुबिलनानै होयो BPMनि माखासे दैदेनगिरिफोरनो। बेनिखायनो खनसेयैनो मख'नांगोन दि BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मआ BTC हाग्रा बिफानखौ लानानै गोबां खौरां बिजोङाव गोसारनाय खौरांनि सायाव मा फिननाय होगोन? बे समखौ नेनानै थाबाय।